Ibangan kenakan? Kumbaga Proko. Aiko dari Maratoni Kumbaga Proko. Bukan karena lami kira mana senangnya. Anta kenen kata tanen ayam ada nama. Nama kuya ada yang ayam mereka kenen yang baik kelangkaan. Kumbaga program mana? Anda ni kau kerja mana? Road by Paran, Atuna Bol Mintumina Sayala, Bol Parampe, Refresh, Osi Paran. হাজারাও চিনি ফুটবল জনপ্রিয় খেলা চিনি ত্রিপুরা সারক নিব জনপ্রিয় খেলা দङ हायुं गोनाङै खेला जतनो सिनियो हायफोनो जों प्रपाल चान्स मायानि बागै सिनि बरक रक सिनि त्रिपुरा सारक गोबां आगुगै मानजा तामो मलसम तामो देबरमा तामो जमातिया सिनि 19 बोसोरनि जतनो फुटबल गोरों हायफोनो जों सिनि त्रिपुरा हावा जों सेकेंड क्लास सिटीजन खालायतंनायनि बागै सिनि जे टालान्ट सिनि जे स्किल सिनि जे थांना गोरों आब्रो जों बुनि बुसखाङो बिश्वनि दरबाराव हायगाबा भारत हादरनि दरबाराव फुनुग्रानि सुजुग मानजा तै सुजुग रोजाग्या हायनि बागै खाजानि ताखुकते बुकुकजों जों लड़ाई खालायमा थांनाय सिनि प्रतिभानो सिनि टालान्ट के कासै मानजा जों जदि गुबुन गुबुन गाहामखौ थांनि थांखांगे जों एकदिनाव सिनि स्टेट लेवल इंटरनेशनल लेवल नेशनल लेवल जों कानाय ते कायबो दङ अमो जों खा थांजानो कग्या ताबो सिनि एडिसि हापांनिबो जों फुटबल टूर्नामेंट खालायनाय दंजोगो जों अमो हाकेनो नरक जतनो सिकना सिनि बाइचुं भुटियानि जे भारतनि आगिनि कैप्टेन कसाम बाइचुं भुटिया बेनि जे फुटबल एकाडेमियाव तलांनानि बागैनाय सिनि हाव फायनाय खुमुलुङाव फायनाय ट्रायल खालायनाय तलांनि थांका लिस्ट तलां थांका बरकनो तलांगे आरो मुथंजाकनाय जों आरो मुथंजागनाय जों जदिनो गाहामखौ थाङै मानखांके डिसिप्लिन तैनाय बिनि आजे फुटबलनि सेन्स दंखांके जों आबो सुजुग बनाय आबो राज्य सरकार खालायफोनो सिनितिति एडिसि हापां जों आबो जायतगै दङ दै जायतगै थांनाय तामुकनो हानि अ मलो अ टुर्नामेंट खालायनाय रनो तेवा हामबाय मारो तामुनि होनबले तामुक सिनि त्रिपुरा सानि सिकला रक बा सिकला चासलक चारक बेलाय केनो माने हामिया नेसा जातिय माने बाय गोदाल जाक ताबुक आं बिसरामगोन पीएस नि फायमोनो ताबुक नो खरकसा मास्टर पारानि फ्रं बिन बाबु हेड मास्टर खलायजाक ड्राग्स नि पेकेट थाइसे गोबांमा आ कोटा चिकन चिकन तुइनाय ताबुक आनि बुसखांगो रमितलाङै ते बिनि आरो केस खलायजानो ते बेलायनो लासिमोन जिनजाक लासिवो ताङै हंगांगले अरो जागा जारा चानाय जारा फेकनाय जारा सिनि सिकला जीवन नष्ट खालायनाय आबो बेबाक न सिनि बुकुं बारानि उंमान बागै तेबो किसान लासिमोन बो फायो ते खायरंमानि बो फायो ते ओ गार्जियन दबो आबो हेडमास्टर टीसीएस नि बोसा साखिरि खालायनायनि बोसा बरकनि बोसानो बेसिरबाग अमहाय गोदालमानि बागैनाय बरकनो ओ सिनि नेक्स्ट जेनारेशन फाने रक्तो और नेसानि থেকে হাজালো তননি বাগै हंगांके ओ खेलानि विकल्प गरै फुटबल उंटों क्रिकेट उंटों भलिबल उंटों क्रिकेट उंटों ओ खेला मुथुङै दंखांके कायसा जागा बरकनो बिजि खालायतनि मानखांके कायसा सामुं बरकनो गोदालै तनि मानखांके जों बरकनो नेसाबाय चाले तननि सुजुग मानानो नेसा खालायनायनि बागैनाय बरकनो जों तामनाय बसखांगो आगुगै थां मानानो तामनो हमले जों नायदि ताबो सिनि विशेष खालाय अ लकडाउन सिनि चराय रक अ नेसा जाते बाय जत्तनि गोदाल गोखा ताङै हमले आफ्रु स्कुलाव थानानै नांया नगा हायनो लका नगा अनो सामुं खालायजाया बरक आफ्रुनो बेसिरबाग अ सामुंबाय गोदाल गोखा ताबो खंके जों आबो नारगै मानना लिया जों आगि खोनावो अ अञ्चलो आयं मान्दाय फाइचिं खरकसा खरमनि चानाय दङ टाकाजारा खरमनि खरक ताम चानाय दङ निनि बिश्रामगन्ज आमजाय खरकसा खरमनि चानाय दङ अमा के हास्ते गोनाङै जों खोनामानो फेयाबा जों ताबो अमो नुगो
গামি গামি প্রত্যেকটা গামিওনো ড্রাগস টানাय বা ইনজেক্ট খাलायनाय বরক প্রত্যেকটা গামিওন দङ जों मा हायकेनो जदि आगुबि थाइया बनो कासोनानो चाइतो जांकांके अमहाय सालते बिसि फाइगेलाका प्रत्येकटा रगनि चराइदो अन हामिया सामुङै गोदाल जाकनाय हानि बागै जतो गार्जेन ते जतो थुनाय जतो सिखला साखला ते दाइसा आजों तंनाय जतनो आं कोइनानि मुसुङो तिनिनि हाय अ जरावो जों जतनो मिलिउनाय जों जतनो थानजके अ सामुं हामिया अ माने हामिया बाय गोदाल जाक सिनि चरा रत्न हासला तनानि बागैनाय जों मा चाइतकनाय बाक्सा बाक्सा गार्जेन दङो बिनि चराय रकनि जागो जों कोटा मांखा इंजेक्शन मांखा होननाय जों जदि बनो रमैनो फुंसा फुंनै थाब्रा रोखांके अ गार्जेन नाव थाङैनाय बिनि बोसानि इनि कट सायो आनि बोसानो बदलाम खालायनाय नायो आनि बोसा अबाहायिंया नरक कामिनि बरक जोंनि हिंसा नांजागो होननाय अमो बेलायखनो दक्षिण शहीद आं सानान मुसुङो नरक अमहाय तांदि निनि चरायना हामनानै बागैसे जों अमहायके पदक्षेप मानाव आर जत सिखला रकना आं कोइनाय बे क्लाब पुंगने बे वोट पुंगने जे तंनाय रत्न अमहाय सामुं गदे हामिया गदाले तंनाय रत्न कोनो माफ खालायनानै कयग्या बरनो स्पट जों रबुनाय बनो उपयुक्त शास्ति मारनाय ते बि उखुलबा जे फानाय चरा रत्न आन्दे सानि जुक्त उन्नयन থেকে जों मुक्त मा खालायनाय औवाटे जरा आन्ते बाराकक सालिया তিনি फाइनाल थांनाय दल निजनो आनि तरफ থেকে अल द बेस्ट काहामको थुंदि ते वालाय सुगनाय इंयावै अय खेला काहाम करंके पयथों एडिसि हापांगै जों जागा दाबि खालायजाय फनो कोनो रैमनजा हाबनो आं तिनि अर फाइकेबा नरगनो कग्रै थांनाय अ टुर्नामेन्ट कमिटिनि प्रेसिडेन्ट हायकेबा सेक्रेटारि नि मुंगै नर कासे एप्लिकेशन दिदि आनया सिनि एडिसि हापांनि थाने रदे आं नरगनो जेसेक मानसाक रां जे मामानि नरगनो सुबायरनाय नरगनो किसा साहाय्य खालायरनाय जतनो हामबाय नरक महाय खालायमोन बगै नेक्स्ट इयार अगो महायके खालायदि आर जारा आबुबो खालायाको प्रत्येकटा आमचानि सिखला रकनो आं कोयनाय आराम जारा नुगो दंनाय जे आन खरां खानाय दंनाय नरक नबो कोयनाय महायके उद्दुक नायनाय सिनि सिखला राय रकनो हामिया भाजिन थांमोनि भाजिननि मुथां रनानि बगै महाय पदक्षेप नानानि बगै आं कोयहरो तै एडिसि हापांगै जों जे मानसा नरक नबो जुबनाय जतनो हामबाय खुलुमबाय क्या कोहेटा